साग्लिसार फुंबिलि गुदि प्राइमारि बाथौ महासभा, बे बाथौ महासभानि जा माने खुंनो लानाय रुफाथि मायथाइ, बे रुफाथि मायथाइनि जा बिथांमोना बर' न'खर, बे बर' न'खरनि जा दिन्थिफुंनाय हाबाफारि, बे दिन्थिफुंनाय हाबाफारिनि बे जायगायाव आं दंफैयो। बेयावहाय आङो बे बानजाय आफादनिनो नेहाथारि बिथांखौ लोगो मोनदों। दा बे समाव आं बिथांजों फंनैसो रायलायनो नागिरदों। दा बे समाव नोंथांमोना मा मा हाबाफारिनि गेजेरजों खुंनो आखायाव लादों? मा समनिफ्राय मासिम खुंनो आखायाव लादों? गिबि गिबियावनो आङो 24 बड' निउस चेनेल बेखौ फरायनानै लाबाय जे जोङो फैगोन जानुवारि दाननि 26, 27 आरो 28 बे सानथामनि हाबाफारियाव जोङो फुंबिलि प्राइमारि बाथौ महासभायाव मोनसे 25थि सिलभार जुबलि जों खुंनो आखायाव लादों। थ' बेयाव जोङो जोंनि फुंबिलि प्राइमारि हिसाबै जोंहा गं 11खान गामि दङ। थ' बेयाव जोङो गं 11खान गामिनि माखासे जोङो बेयाव सिलभार जुबलि हिसाबै जे सिगाङाव जोङो बेयाव थाजेननायनिफ्राय जों दिनैसिम सिलभार 25थि बोसोर जाबोबाय। थ' बेयाव जोंनि माखासे मावनाय दांनाय जिखिनि मा मा मावबोखो, मा मा थाखो, बबेयाव जेनखो, बबेयाव देरहाखो, बेनि माखासे जोङो बेखौ लानानैनो जोङो दिनै सिलभार जुबलिखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो फारसेथिङै जोंहा बेयाव जोङो नैथि मंगलबार जिखिनि बाथौ सान, जोंनि बाथौ सान दङ, दा बेखौ जोङो हरसिंगा आन्सलिकआबो जोंनि नैबे फुंबिलि प्राइमारि सिलभार जुबलिजों बिथांमोनाबो सरजाफादों। थ' बिथांमोना 28 खालि फैगोन। गासैबो बेयाव हरसिंगानि आन्दारनि सिङाव थानाय जिखिनि बाथौ मा होनना बुङो, मागो दाननि नैथि मंगलबार सान, बेखौ जों बिथांमोना बेयाव लाफैगोन। बिथांमोना बेखिनियानो। बे सिलभार जुबिलि खुंनाय समावहाय नोंथांमोना बेसेबांसो बाजेट खालामनानै बेखौ खुंनो आखायाव लादों? थ' बेयावथ' जोङो दायो खमबाबो 10-11 लाखसो जोङो खरसा जागोन। बेसेबां बेखिनिखौ जोङो एसे मिथिना मोनदों आरो। आरो अनसुंथाइ हिसाबै सरखारनिफ्राय बा बिटिसि सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा? थ' बिदिथ' जोङो इसेबां बिदि मोनाखै। थ' दासिमबो बिदि बिटिसि सरखारनिफ्राय इसेबां बिदि मोनाखै जों दासिमबो। ओरैनो गंबेसे गामि दङ प्राइमारिनि हिसाबै? प्राइमारि हिसाबै जोङो जोंहा गं 11खान गामि। 11खान गामि आरोना। ओमफ्राय बेवहाय ओरैनो बेसेबांसो मानसि थुबुर जानायनि? बेयाव जोङो जिखिनि साननैनि हाबाफारि, बे साननैनि हाबाफारियाव जोङो खमबाबो 20-30 रोजासो मानसि सुबुं जागोन, गेदारिं जागोन बेयाव। आरो बाथौ सानखालि जोङो हरसिंगा आन्सलिकनि आन्दाराव थानाय जिखिनि 56खान गामि दङ, थ' बिथांमोना फैजोबगोन। थ' बेयाव जोङो एसे आन्दाज खालामनानै मोननाय बायदिब्ला जोङो खमबाबो 10-11 रोजासो मानसि सुबुङा थुबुर जाफैगोन। आं बेखौ जों।